खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आं दा ओंखाम संगासिनो दङ। दिनैनि ओंखामा खिचुरि ओंखामखौसो जागोन दिनै एसे खिचुरि ओंखाम संगासिनो दङ। सारायाबो बिराद गेदेर दिनै अरावसो संना दं ओंखाम रानना दिनै बिराद गेदेर सारायाव संगासिनो दङ दिनै। नोंथांमोननो दसे उनाव ओंखामा मोनब्ला देखायगोन माबायदि जायो। Meeting ang boiler so no ready jaga sini dong lukufur. Meeting ang boiler sok sini da. Hasi tip hisri kapu sok dari meeting ang boiler ko sok sini dong. Boiler aku birat bujang nune do jatuh tahu nukhaya ada lukufur. Utha pura dara lado ise. Asal de ko kamu da dong ada lukufur ha. Isi thanda jabra birat ko kamu da bibat dong ha lukufur be thakai do rawa bu ise ko do haya badi jaga sini dong. Nontonnya buziya bisa dah aku ada tahu. Esan lucu oka ada di putra bidat tata jadi lubur bedi kado hago kabut sedung. Tadi pola rambut bayi bedi fry. Apa do ukap jadi do apa ya bedi takai do video bedor ko pas huikun aja bayi. Kapang jagan? Iya di apa lubur? Iya kisri kau jaga sini togo. Iya terus tuh, betul. Kisiring semua marah jadi tuh. Kisiring semua direct terus tuh. Biski dari betul. Lugubuta oंख्रिफोरा मोनजोबबाय ओंखामबो मोनबाय दानिया जों जानोसै फुंनिफ्रायनो जेबो जायाखै बिराद ओंखाम उखैगासिनो दङ नोंथांमोना देखायनो र' मा संखो दं दिनैनि खिचुरि ओंखामसो लोगोफोर दिनै खिचुरि ओंखाम जानो लुबैदों बिनि थाखाय दिनै खिचुरि ओंखामसो संबाय बियो बयलार आरो आलु बियो ना गोरान साथिनि दानिया जों जानोसै बिराद ओंखाम उखैबाय फुंनिफ्राय जेबो जायाखै दानिया जों जानोसै लोगोफोर फुंनिफ्रायनो जायाखैमोन ओंखामखौ बिराद ओंखाम उखैबाय नोंथांमोना खिचुरि ओंखाम जानो मोजां मोनो ना मोना बुंहरब्लानो जाबाय नाथाय आंहा गोबावदो खेबसे जाब्ला मोजां मोनो गोथाव मोनो बिदिनो दिनैसो जाबाय जायैया गोबाव जाबायमोन बिराद टेस्टि लोगोफोर नोंहा टेस्टि मोनदोंना मोना आंहा टेस्टि मोनखायो खिचुरि ओंखाम फेभरेट खिचुरि ओंखामाबो फेभरेट बयलाराबो फेभरेट आरो ना गोरान सातनिया सबसे फेभरेट एक नम्बराव ना गोरान सातनि दङ फेभरेटआ सोर बेदर जानो गोथाव मोनो बयलार बेदर आं बिराद जानो गोथाव मोनो बिदिबा लोगोफोर एसे जाना लाग्रोनोसै जाखांनायनि उनाव नोंथांमोननो देखायगोन जों मा खालामो आरोबाव जाना लाग्रोनोसै हाजासे उदै बुंजासे लिबि आलुखौ गासैबो आं संजोबदों लोगोफोर खिचुरि ओंखामखौबो आं संदों बेदरखौबो आं संदों ना गोरान सातनिखौल' बे बानायदों बिथाङा सातनि बानायनायाव एक्सपार्ट बेनिखायनो बेखौ सातनि बानायग्रा बानायदों आं संनो रोङा जों दा ओंखामखौ जाखांबाय दानिया एसे गय जाना लानोसै ओंखाम जानानै बोरैबा मोनबाय नालाय बिदिनो एसे गय जाना लानोसै फार्स्टआवनो गयाबो फिसा फिसा नों गय जायोना जाया फै गयाबो गोरलैथार नै रायाखैनो दाबो सोर गय जायो बुंहरब्लानो जाबाय बिराद गरम जाबाय लोगोफोर बार सान्दुंनि दिन जाबाय नालाय गरम दिनाबो सफैबाय बिराद गरम जाथारबाय
बेयो मोजांनो गुरा बे गया रानाय सिगांनो खाना दोनखानायमोन बे गया बेनिखायनो एसे गुजा गुजा जाबाय लोगोफोर थेवबो जानो मोजाङानो जाना दं आं गयनि मैगंखौ जाग्रोनोसै दानिया गय जाना लाग्रोनोसै बेखौ गासिनो जागोन आं कप नाथाय आं सोरि जाया फाथो आरो गयल' जायो बे गय जायोब्रा जाखांबा लोगोफोरजों जा ओंखाम जाखांबाय गयबो जाखांबाय सानजौफुबो जाबाय नालाय एसे जिरायदोनोसै बिराद मेंबायबो बिनि थाखाय दिनैनि भिडिअखौ एसे दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअ नायनानै बोरै मोनदों एसे बुंहरब्लानो जाबाय भिडिअ बायदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नोसै गोजोन्थों